खुलुमहरबाय लोगो नोंथांमोन बेलाय जोंहा फिसा सानै आरो बिफा सासे हातां तां जोंहा दुबुआ दासो उन्दुनानै सिखारबाय दुबु लोगोफोरखौ हायोलाय दुबु लोगोफोरखौ हायोलाय बा बेलाय जोंहा सनाया दुबु आरो बेलाय जोंहा नन्दिताया मालाय फरायदो नाबा Present continuous. Coba lihat deh. Present continuous sama aja deh. Lihat lagi. I was mana deh? Ya, continuous sama apa ya? Verbnya Past past form. continuous. Mana past continuous? Ji continuous saja mana? Verbnya ma form hai kan? I was singing tak ada. Continuous sama verbnya past form supaya ya. I was singing. Yes. Ayan tidak tenang gerak. Nomba. Ilai logoफोर. Sini pudela. जोंहानि नखरा नन्दिताया फरायगासिनो दङ आरो टुपुसना दासो सिखारबाय एसे बामा लादों बेलाय टुपुसना लोगोफोरखौ हायोलायबा Apa? औ Present perfect मा जागोनलाय? प्रेजेन्ट पारफेक्ट ना पास्ट पारफेक्ट Past perfect प्रेजेन्ट पारफेक्टआव मा जादोंमोन साबजेक्टनि उनाव मा फैदोंमोन Have. बिदिया पास्ट पारफेक्टआव मा फैगोन Had. भेरि गुड ला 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 Sang जागोन ना sang जागोनलाय? माया प्रेजेन्ट पारफेक्ट माबायाहै पारफेक्टआव मा प्रेजेन्ट पारफेक्ट ना पास्ट पारफेक्ट Past perfect. पारफेक्ट प्रेजेन्टआनो जा पास्ट पारफेक्टआनो जा Sang anda. भार्बनि थार्ड फर्मआव फैयो भेरि गुड Past participle continuous lah. कन्टिनिउवासफोरावहै सानफ्रोमबो भार्बनि फार्स्ट फर्म V1 Bin. येस बोरायबायलै मा खालामनोसै लोगोफोर उपाय गैला दारि खानाय फुरनो हमबोबाय हा सेसानि बिफा जाबाय नालाय अबस्था गैला सेंग्रा जागौमोन एसे सम दिहुनना साखोन सिखोन थानो हागौमोन नाथाय दा सिखारनाय लोगो लोगो बेलाय फिसा सानै नङा होमबा Mana tikine? Puri